बर' बिजों सान फालिदों। बयबो दैदेनगिरि सरासनस्रा सुबुं जयै फिरफिला सिङाव थानानै सानफा एफा बर' बिजोंनि फरायसानि अनजिमाया खम जादों। बेसे दुखुनांथाव जादों। दैदेनगिरि मुं लानाय खायसे सुबुंफोरा बर' बिजों फोथांनो बाथ्रा बुंदों। गाव गावनि फिसाखौ इंराजि बिजोङाव हरदों। मा होनना फोथायनो बिसोरखौ? गैजा रोङैया रांखावरिनि आंखालाव दैथायहरनो हाया इंराजि बिजोङाव। मा बिदिब्ला गैजा रोङैनिल' नामा बर' बिजोंखौ फोथांनाया? सोंथि सिखांदों। सानैसोआ इयुनखौ नायहरना गाव गावनि फिसाखौ इंराजि बिजोङाव हरदों। खायसेया हारि राव थुनलाइ फोथांनो गाव गावनि फिसाफोरखौ बर' बिजोङाव फरायहोदों। नाथाय समा जोबोर गोब्राब। बर' बिजों थांना थानाया जोबोर गोब्राब। सम थानायाव सांग्रां जायाबा रुंगुलांगोन सानसे। दैदेनगिरिनाव सोङोब्ला बुंगोन, आंनि हिन्जावा बर' रोङा, बेखायनो इंराजि बिजोङाव हरदों। जोबोर गोग्गाना बुंगोन। दुगाना बुंगोन गावखौ समाजाव।